आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जों फिन खेबसे जों लांफिननो होननानै बिथांमोनाव जों आशीर्बाद लानानै जों जोनोम मोननाय जादों। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम खुलुमनाय बावहरबाय आरो लोगोसे बर' हारिनि गासैबो सुबुंफोरनिसिम आरो गेदेमा जों गासैनिबोसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोङो कुमारि गाथा खोन्दो हिसाबै कुमारि गाथानि खोन्दो हिसाबै जोंहा नै बेनिफ्राय बिराट नार्जारिखौ बिथांखौ आफादगिरि महरै मोननो हाबाय आरो लोगोसेयैनो रातुल स्वर्गियारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों आरो लोगोसेयैनो 18 जन 18 पिपोल माने जोङो बे कुमारि गाथा खोन्दो हिसाबै जोङो मोननो हादों आरो नोंथांमोना तामुलपुर जिल्ला बे जिल्लायाव मोनबेसे खोन्दो दानाय जादों? खोन्दो हिसाबै जोंहा दा फार्स्ट दाजाबाय नै सेथि खोन्दो माने फार्स्ट दाजाबाय जों कुमारि गाथा खोन्दोखौ दाबाय आरो बेनि उनाव जोंहा लासै लासैनो तामुलपुर खोन्दो, गरेस्वर खोन्दो, नाग्रिजुलि खोन्दो, ओमफ्राय सुक्लायै खोन्दो बेखौ गासिबो दालांजोबगोन जोङो। नोंथांमोना फैबाय थानायाव माबायदि खामानि मावनो? जोङो हाबाफारि हिसाबैथ' जोंहा बे फार्स्ट मोनथाया जोंनि बे माबाया टारगेटआ बेनो जोङो बर' हारिनि थाखाय नांनाय आरो लोगोसे जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ आगबारायलांगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ माखासे जों माबायदि सुस्रांनो हायो जोंनि अर्गेनाइजेसननि गेजेरजों जों बेयाव नोजोर बोगोन। आरो लोगोसे जों मोनबावदों एसिस्टेन्ट जेनेरेल बेनि उनावहाय इउनाइटेड नेशन डिक्लारेशन आरो लोगोसे जों मोनबावदों एसिस्टेन्ट जेनेरेल आरो जोङो लोगोसे मोनबावदों आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जों फिन खेबसे जों लांफिननो होननानै बिथांमोनाव जों आशीर्बाद लानानै जों जोनोम मोननाय जादों आरो थांनाय 7 तारिख फेब्रुवारियावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनिखौ